खन्थाइनि मुं आरज दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि जों गोबां सुबुंफ्रानो आरज गाबो जेब्लायबो साननाय हनाय एबा गाव गावनि नखरनि थाखाय खैफोद आफोदा दा फैथों होननानै जों जेब्लायबो आरज गाबो आरो आरज खालामनांगौ जों जयै जेब्लायबो नखरनि थाखाय हागौखिनिखौ जाहाथे जोंनाव गावजों गाव एना एनि जेंना जेंसि दा फैथों हिंसा हिंसि दाजाथों नांज्लाय खमलाय दाजाथों सुथुरफोरनि आखाइनिफ्राय बारग'थों होननानै जों जेब्लायबो आरज गाबनांगौ जोंनि नखराव गोजोन खुसि रंजा बाजा फैथों होननानै जों अरायबो आरज गाबनांगौ जाहाथे जोंनि नखराव गाज्रि नोजोर दा फैथों रावनिबो गाज्रि नोजोरफोरा दा फैथों बेखायनो जों जेब्लायबो आरज गाबनांगौ जाहाथे खैफोद दा फैथों जोंनि नखराव जेब्लायबो गोजोन नखर दालांनो हाथों बेखायनो जों इसोरनाव आरज गाबनांगौ जोंनि साननाय हनाय एबा सिमांफोरा जाफुंथों बेफोरखौ लानानै जों जयै इसोरनाव आरज गाबनांगौ जाहाथे जोंनि नखर एबा गासिबो दुखु खस्थ दा मोनथों बेखायनो जों आरज गाबनांगौ जों फरायनाय एबा सोलोंनाय गासिबो जाफुंथों साननायफोरा बेनि थाखाय गोसो होनांगौ इसोरनाव आरज गाबनांगौ जोंनि नखरा आलाय सिलाय दाजाथों होननानै जों नखरनि गासिबो सामलायनांगौ बेखिनिखौनो जों आरज गाबनांगौ खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों